जयेन्टलि मोनसे क्लिनलिनेस ड्राइभ जों लादों बियो मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा माने बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि वेस्टार्न रेन्ज रायमना रेन्जनि रेन्जारनि इनिशिएटिभआव लानाय जादों बेवहाय जोङो रेन्जारा जोंनो इनभाइटेसन होदों जे जोंखौबो क्लिनलिनेस ड्राइभआवहाय भाग लाफानो थाखाय जोंहाबो बिराद गोसो खुसियै जोङो बे क्लिनलिनेस ड्राइभआव जों भाग लाफादों जोंल' नङा बेजों लोगोसे जोंहा मा होनो DFO सारानो गावनो फैनानै बे माबा क्लिनलिनेस ड्राइभआव भाग लादों आरो SS 31st बेटालियन SSB फोरनिफ्रायबो भाग लादों आरो जोंनि मा होनो रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजमनिफ्रायबो जोङो भाग लानाय जादों बेजों लोगोसे ग्रीन फरेस्ट कनजारभेशन दङ बिसोरबो भाग लादों दा बे मोनसे जथायै जयेन्टलि मोनसे जे क्लिनलिनेस ड्राइभ बेवहाय जों मोजां मोनसे साक्सेसफुल जानाय बायदि मोनदों जोङो आरो बेजों लोगोसे जोङो बे क्लिनलिनेस ड्राइभनि गेजेरजों जोङो मोनसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे जोङो फोरमायहरनो नागिरदों जे अन्नानै एबारनिफ्राय जोङो जाहाथे बे प्लास्टिकफोरखौ जोङो गारलाबाया जोङो बे जायगायाव जोङो डास्टबिनबो दोनबाय बे डास्टबिनावनो जोङो गारो बेखौ जों खावलायनो थाबाय आरो गयफोर जानानै जाहाथे मुजुलाबाया माने गयानो प्लास्टिकनिफ्राय गाज्रिसिन नुहैयो बेखौ जोङो रायजोफोरनिसिमबो खावलायनो थाबाय आरो बाहेरानिफ्राय फैनाय टुरिस्टफोरनिसिमबो जोङो खावलायनाय थाबाय जाहाथे बिसोरबो गोजाननिफ्राय फैनायफ्राबो जाहाथे बे जिनिसखौहाय मेनटेनखौ खालामलाङो आरो जोंनि रायमना नेसनेल पार्कआव जोङो साब सिखोनै लाखिनो हायो बे आसार थांखिखौ लानानै जोङो दिनैनि बे क्लिननेस ड्राइभनि जे मोनसे मावफारि हाबा बेखौ जोङो दिनै जाफुंहोबाय आচ্ছা दिनै जे साफाय अभियाना दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय दा बेखौहाय बेसेबां समसिम मावलांबाय थागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोना मा फोरमायनो सानो बे क्लिनलिनेस ड्राइभआ जोङो टाइम टु टाइम जोङो लागोन माब्लासिमाव जों लानाय जागोन जों बेखौ बुंथ'नो हाला खिन्थु जोंहा गोबां खामानि मावलांनांगौबो दङ जोङो बेखौ टाइम टु टाइम लागोन प्लास जोङो टाइम टु टाइम जोङो पाब्लिकफोरनोबो जों एवेयारनेसखौ जों होलांगोन जाहाथे पाब्लिकफ्राबो बेनि सायावहाय मोनसे कनसियासनेस फैयो बेखौ जोङो खावलायनाय थाबाय आरो जायफ्रानाखि दखानदारफोर बिसोरनि थाखाय साब सिखोननि थाखाय मा मेसेज होगोन दखानदारफोरखौ जोङो मोनसे मा बिथोन होगोन जे जाहाथे बिसोरो प्लास्टिकफोरखौ एबारनिफ्राय जाहाथे हरा साफ्रोमबो माबा बुस्थु बायग्राफोरनिसिम जाहाथे साफ्रोमबो जायफोरा खाथि खालानि गामिनि ओनसोलनि मानसिफोरा जाय बायनो फैयो माल माथाफोर बायनो फैयो जाहाथे बिथांमोना मना लाना फैफायो जाहाथे जोङो बेवहाय प्लास्टिक जन फ्रि खालामनो हायो बेखौ जोङो थांखि लादों आरो दखानावहाय डास्टबिननि बेबस्था बेनि सोमोन्दै मा बुङो डास्टबिननि बेबस्था माने जोङो अलरेडि जोंनि दिनैनि साफाय अभियाननि गेजेरजों जोङो डास्टबिन जोङो गंब्रै होदों जाहाथे बे डास्टबिन दखानावहाय जोङो भाग राननानै होबाय जाहाथे बेखौहाय दखानदारफ्रा बे डास्टबिनावनो बाहायो बा पाब्लिकफ्राबो बे डास्टबिनखौ बाहायो आरो बेजों लोगोसे सोरबाफोर दिनै 5 तारिख फेब्रुवारि 5 तारिख जानुवारि 2022 दिनैहाय जोङो मोनसे गोदान माबा बोसोरनि नामावहाय जों मोनसे साफाय अभियान खालामदों बे साफाय अभियाना जोंनि वेस्टार्न रेन्ज रायमना नेसनेल पार्कनि मेन एन्ट्रेन्सआवहाय जों खालामदों साफाय जों बिनिफ्राय स्टार्ट खालामनाय जादों जोङो बेहाय लोगो लाफादों जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट थाबाय जोंनि DFO सार दंमोन ओमफ्राय 31st बेटालियन SSB बिथांमोनहाबो जोंजों लोगो लाफादों गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटि दङ आरो लोगोआव दंबावो जोंनि ग्रीन फरेस्ट कनजारभेशन NGO जों जयैनो बेहाय मोनसे मेसेज होनो नागिरदों जे माने क्लिनलिनेस आरो जों बे जायगाखौ प्लास्टिक फ्रि जन खालामनो थाखाय जों मोनसे दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनाय जादों आरो साफाय अभियान आरो मानसिफोरनो मेसेज होदों जे जों माने प्लास्टिकखौ बाहायालासिनो माने जों जोंनि थासारिखौ साफा लाखिनो हायो बा जोंनि एनभायरनमेन्टखौहाय जों मोजाङै मोजां लाखिनो हायो बेनि थाखाय जों मोनसे अभियान खालामनाय जादों आरो दिनैहाय बेयाव जोंनि DFO सारा गावनो स्वयं माने साफाय अभियानावहाय गावनो नांदों गावनो साफा खालामदों प्लास्टिकफोरखौ कालेक्ट खालामदों आरो खाथि खालानि मानसिफोरखौहाय मेसेज होदों जे माने प्लास्टिकफोरखौहाय बिदि गारलानो नाङा गावबो गारलानो नाङा आरो मालायखौहाय गारनाय नुबाबो जाहाथे रायालासेनो बिनि मोखाङावनो जाहाथे जों खननानैहाय जोङो माने डास्टबिनाव दोननो हायो होमबा बे माने मोनसे मेसेज थांगोन जे माने रायनायजोंहाय माने समाधान जाया गावनो गाव मावनानै देखायबा समाधान जायो बे मोनसे सारा गाव मेसेज माने बेबायदि मेसेज होनानैहाय फोरमायदों आरो सारा मोनथिहोनो नागिरो जे बयनिबोसिम जाहाथे बयबो माने प्लास्टिकखौ बाहायालासे जाहाथे जों
एनभारनमेन्टखौ साफा लाखिनो हायो बेखौनो बयनिसिमबो मेसेज हरनाय जायो आरो जाहाथे बाहेरानिफ्राय टुरिस्टफोर फैबाबो जोंनि जायगाफोरखौ माने साफा नुलांनानै मोजां मोनलाङो आरो जुदि बेबायदिनो जों लेथ्रा थायोबा बाहेरानिफ्राय टुरिस्ट फैनायफ्राबो जोंखौहाय मुगैलांगोन आरो सेकेन्ड टाइम फैनो गोसो जानाय नङा जाहाथे जों साफा नुलांबा फसन्द जालांबा गामिफ्राव साफ सिखोन थायोबा नुलाङोबा टुरिस्टफ्रा मोजां मोनलांगोन आरो सेकेन्ड टाइम फैबाय थागोन आरो टुरिस्टआ सासेनि उनावहाय 10 जन फैगोन 10 जननि उनाव 100 जन जागोन बिदिनो माने गोबां टुरिस्ट फैगोन बेहाय जोंनि लकेल मानसिफ्रा मोनसे सर्स अफ इनकाम फैगोन टुरिस्टफोरखौ रिसिभ खालामनो हायोबा टुरिस्टफोरखौ जों रेसपेक्ट होनो हायोबा टुरिस्टफोरखौ जों सेटिसफेक्सन होनो हायोबा बिनि थाखायनो जोङो साफ सिखोन लाखिनानै प्लास्टिक फ्रि जन जों खालामनि बेखौनो बयनिसिमबो खावलायनाय जाबाय बे प्रग्रामखौ लानानैहाय बयनिसिमबो मेसेज होनाय जाबाय